Hello everyone. Hello. गिबियावनो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम एनिथिं इउट्युब चेनेलनिफ्राय फिन जासिहरनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै बिरदाव बिथांलानाव दंफैयो। गामिनि मुङा जाहैबाय कादंला। दा बिथांमोननियाव जों मैयानो फैखादों एग्जाम जोबनाय लोगो लोगो। दा आंजों लोगोसे फैबावदों रहित बिथाङा दा जोंनि खाथियावनो दङ। दा बिथाङा एसे बेस्थ'आव बेखायनो उनाव आं नोंथांमोननि सिगाङाव दा आं बिथांमोननि गामिनि सायाव एसे फोरमायनो सानदों। बिथांमोननि गामियाथ' बुंनो थाङोब्ला जोबोद समायनायानो। दा जोङो बिथांनि गामिनिफ्राय एसे थांबावबानो भुटान पाहारखौ मोनहैखागोन। दा जोङो मैया फैनाय लोगो लोगो बिथांमोननि साया जोबोद बरायदों आरो माने बिथाङा जोङो बिदावा सिंग्रा लाबोदों, गजा लाबोदों आरो माबा ओमफ्राय मिथाइमोनलै बेखौ लाबोदों। जाबाय, जानानै एखेबारे गोदनासै थांबाय जाखांनानै आरो अमा बेदर लाबोदोंमोन। अमा बेदर लाबोनायखौबो संना होलायबाय। जों रहिदांलै जाग'या खोजादो आरो मोनजायाखैमोन बायदि। माने एग्जाम दसे थानानै बेरायनो थांबाय। सेसापानि लांदो बिथाङा जोंखौ दसे गिदिंना फैबाय बिसोर सानैखौ लांनानै। ओमफ्राय फैबाय मोना फैलायबाय दसे जिरायबाय अर सायबाय बेनिफ्राय मा बिनि उनाव उरलायबाय ओंखाम जाखांनायनि उनाव नै दा उथिनानै गुड मर्निं मोनफैबाय। हराव आरो बयलार बेदरानो बेदर जाग'नो हाला जोङो। नै दा आरो दाउ बेदरनो आयु दा जानोसै बेबायदि मास मोनसेसो बिथांनाव थानो मोनबा जोङो बुंनांला आरो फुंखांना थांखागोन। ओमफ्राय बडिफोराबो जानायनि उनाव जोङो होलांलायनोसै गामिथिंजाय जेराव गल्डेन जुबलि जागासिनो दङ बड'लेण्ड सकआव। जों दा बेहाय थांनो नागिरदों। नोंथांमोननिखौबो दिन्थिगोन आरो नोंथांमोननोबो माबायदि नै भिडिअखौ आपल'ड होखांनानै दा सिन्था खालामना नोंथांमोना भिडिअखौ नेनानै था। जोबोद समायना साजायफबदो जा। नोंथांमोनाबो थांनो जाय बिथांमोना थांनो गोसो दङ थांजागोन। आरो दा जों थांनो सानोबा आरो कल खालाम। जाय फैनो गोसो फैजागोन। गाबोन लास्ट डेट। गाबोन आरो सानै सिंगार दङ। नोंथांमोना बेहाय रंजानो थांनो हागोन। कामल नङा होनब्ला इन्जया खनसेल'। नोंथांमोना गल्डेन जुबलि आरो लोगो मोनगोन। गल्डेन जुबलि बेयाव जों लोगो हमगोन। नोंथांमोनाबो बड'लेण्ड सकआव जों होलांनोसै दा थांनायनि उनाव दिनै ओरैनो मा दङबा दिनै हाबाफारिया दङ दंनाया। ओमफ्राय दिनै डेलिगेट मैया जदो दिनैबो मादि रंजानो हागौ। हाबाफारियालाय बहुत दङ इसानो डान्स कम्पिटिसन इसानो आरो खेला दङ भलिबल काबादि बेनि अनगा गोबां दङ। आंनाथ' खाथियावनो खामोन थेवब्लाबो आं गारनानै फैबाय आरो मैया एग्जाम जोबनायनि मा होनो इन्टारेस्टआव। जों आरो मा एग्जाम जोब्बाथ' मायबा जिउनि मा प्रब्लेमानो सल्भ जानाय बायदि नाखालायदों आंथ' मैया। आरो बेरायनो दङ। फैबावसिगोन बिसोरो फैनानै बेरायफैनोसै मा जायगा खनसेयाथ' जाख्रुबना थांखागोन आं। मैदेरफ्रा फैनानै जेरै बे थालिरफोरखौ जाख्रुबना थाङोना बे नाम गाफाजोबगोन जाख्रेबना लोंखागोन आं बिसोरनाव। देलाय दिनैबो जाबाय आरो मैयानिफ्राय आंबो होबाय बिसोरनो जि जानो गोसो बेखौ होबाय बिसोरनो होबाय जाबाय। बेयावनो गोजोनबाय गोजोनाबा गैला आरो गोजोनाबाबो फैफिनथारगोन गामिखौ जोङो दा बिथांमोन मारै मोनदों दा जों गामियाव फैनानै मा बुंनो मैयानो फैनाय लोगो लोगो गोसोनि रंजानायखौ लाबोनो हायाखै आङो। आरो नोंथांमोनाथ' जि बरायबाय बेहाय आंहा जोबोद गोजोननाय दङ। थेंक इउ वेलकाम। दा जोङो बै सासेखौ दिन्थिनि रहितखौ बै सासे नै गावगासिनो नै सासेया गावगासिनो नै गेलेनोबा बिथांखौ फल' खालाम आरो बिथांनाबो इउटुब चेनेल मोनसे दङ जाय रहित सरगियारि। दा मा लोगोफोर दे मा भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ बाय बाय।